हेलो गाइस नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे भिडिअ जाबाय फ्री फायार आरो पाबजि खेलानि दासान्दि फेसबुकाव माबा फ्री फायार आरो पाबजि माबा 6 GB रेम 4 GB रेम 6 GB 8 GB गासै जावलायगासिनो दङ बै सिथोबफोर गेलेदोंबा मोजां गेलेग्रा पाबजि गेले फ्री फायार गेले मा बेलाय जावलायबाय थानाय बाथ्रा नङा बेफोरो ससियेल मिडिया आरो गुबुन खामानि सोलिला नामा बे जावलायनायल' नामा बर'जों बर' फेसबुकाव फ्री फायारनि पाबजिनि बेफोरबायदिबो जायो नामा बाथ्राफ्रा गेलेना खामायनायखौसो नांगौ गेलेनानै मा खालामनो नोंसोरो पाबजि गेलेग्राया मा खालामनो फ्री फायार गेलेग्राया मा खालामनो पाबजिखौथ' गेलेया नङा जोंबो गेलेयो पाबजि जों पाबजि गेलेना मा खालामनो जेबो गैया फ्री फायार गेलेना मा खालामनो ओंखायनो बेफोरखौ बाद दोन भाइफोर नोंसोर बे माबा 6 GB 4 GB मबाइल दुखायलायनाय माबा देखायलायनाय दाइट स्टेपफोर मोजां मोनाखैलै आं गेलेब्रा गेलेनांगासो लकडाउनावलाय मा बयबो गेलेखायो टाइम पास खालामो माखौथो बुङो अखा हानाया हानो रोङा सैमा सोंनाया अरनो रोङा फाग्ला बिदि जायो फ्री फायार आरो पाबजि भाइरेल जादों जोंनि बर'फोरनि गेजेराव फ्री फायार पाबजि खेलाया गुबुना दिहुनदों गेलेग्राया गेलेना नांलायना थैदों फाग्ला थैद बोरै जानो बिदिबालाय मोजां गेलेया सोरबा मोजां गेलेया बिदिजों बोरै जानो पाबजिया पाबजि गेलेबाय था फ्री फायार गेलेग्राया फ्री फायार गेलेबाय था मानो होनबा मोननैबो गेमाव आमेज दं गेलेनानै जायखौ गेलेना मोजां मोनदों बिसोरनो मोजां मोनो दाबो खायसेफोरा COC गेलेयो बिसोरखौथ' बुंनो थायाखैना रावबो COC गेलेग्राबो बहुद दं COCआवबो गोबां फैसा खरस खालामग्रा दं गेलेयो रावखौबो राव जेबो बुंनाया ओंखायनो गेलेग्राफोरा गेलेबाय थागोन आरो बेफोरखौ जावला जावलि खदालजों जावलाय खुन्थिजों जावबाय थानो दरकार गैया नोंथांमोनाबो गेले आंबो गेलेयो नोंथांमोना जुदि आंनि पाबजिनि आइडि नांगौबा आं कमेन्टआव हरगोन आं नोंथांमोना बेफोरबायदि जावलायबाय थानो हामाब्रा आसोलफोर गेलेनांगौ ज' कमेन्टआव आइडि हर आंबो गेलेगोन दे बेफोरबायदि खालामलायनो हामा मोजां नङालै बेफोरो गावजों गाव गाज्रि रावबो बाहायनो थांदों बहुत मानसिफ्रा बेफोरबायदि गाज्रि राव बाहायना आसोलफोर हामा दे आसोलफोर बेफोरबायदि गावजों गाव नारा नाथा जुजिबाय थानाङालै 6 GB 4 GB 8 GB जुजिबाय थानाङा मोजाङै गेले हायोब्ला मोजां चेनेलफोराव पस्ट खालाम मोजां चेनेलफोरा ग्र' जागोन बेफोरबायदि खालाम नांलायबाय थानो लाब गैया नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेलनि नटिफिकेसनखौबो थुनानै हो जाहाथे नोंथांमोना गोदान मोजां भिडिअ मोनबाय थायो Happy now? Not bad. สวัสดีค่ะ